खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नलबारि आरो बिजनीनि माखासे ओनसोलफोराव दिनै मोब्लिब थानाय नङा फ्राय 6 घन्टासो मोब्लिब थानाय नङा दिनैनि सानाव नलबारिनि एपिडिसिएलनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 6 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगा गासै 6 घन्टानि थाखाय नलबारिनि माखासे जायगाफोराव मोब्लिब थानाय नङा खाथिकुसिनि 33 केभि थानाय मोब्लिबखौ फाहामनायनि थाखायनो खाथिकुसि आलिया बराझार केहेरुआ आरो बेनि खाथि खाला थानाय ओनसोलफोराव 6 घन्टानि थाखाय मोब्लिब थानाय नङा ओजोंहाय बिजनी ओनसोलावबो बिजनी एपिडिसिएलनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 5 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगासिम गासै 4 घन्टा मोब्लिब थानाय नङा बिजनी महकुमानि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोर जेरै बिजनी टाउन गेरगाबारि गरायमारि पस्लाबारि सुबाइझार खयलामयला आमगुरि खावाथिका पानबारि बाजार आरो बलामगुरि बेफोराव मोब्लिब थानाय नङा अखा बारहुंखा फैनायनि थाखाय मोब्लिब थार लेमनाय बिफां लाइफां होसिननाय आरो मोब्लिब खुन्थिया गुबुनाय बा हाया गुरुं जानानै मोब्लिब खुन्थियाया गेलेमनाय बायदिखौ फाहामनो थाखायनो दिनैनि सानाव मोब्लिबखौ बन्द होनो थाखाय फोसावदों एपिडिसिएल बिफाननिफ्राय सांग्रां जा रायजोआव एनकाउन्टार जानाया फिन जागायफिनबाय थांनाय साननैसो सिगांसो सासे बर' सुबुंखौ डाकाथि खालामनायनि केसआव गुलि गावनानै जोखोम खालामनायनि उनाव बे खेबाव ना लायनायनि थाखायनो हाग्रा बिफाना एनकाउन्टार खालामदों जायजों थैनो गोनां जादों नखरसेनिनो सानै बिदा आरो फंबाया हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों नखरसेनिनो सानै बिदा आरो फंबाय जिउ खोमानांनायखौ लानानै दुंहाव जादों गामियाव लावख'आ सराय हागि हाग्रा ओनसोलाव थानाय रौमारि बिलोआव जादों बे गावथारनाय जाथाया गावथारजानाय बिदा आरो फंबायनि मुङा फारियै जलिल उद्दिन आरो समीर उद्दिन बिथांमोनहा जुरियानि दिंबारि सापरि गामिनि थागिबि गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दिनैनिल' खोथा नङा सिगांनि समनिफ्रायनो गोबां सुबुंफोरानो रौमारि बिलोआव ना लायबोदों हाग्रा बिफानना रां लानानै हाग्रा ओनसोलाव थानाय बिलोआव ना लायनो थाखाय गनायथि होयोमोन आरो बेबायदिनो गोलाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दंखायोमोन नाथाय हरखाबै ना लायनाय बिदा आरो फंबाय सानै जलिल उद्दिन आरो समीर उद्दिनखौ हाग्रा बिफाना गुलि गावदों जायजों बिथांमोनहा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादोंमोन उनाव बिथांमोनखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन जेराव बिथांमोनखौ थैबाय होननानै फोसावदों डक्टरा हारियानानि बिजेपि सोरखारा बायगोन नामा लकसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव माखासे रायजोफोराव बिजेपि दोलोआव गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों दा हारियानायावबो बिजेपि सोरखारा बायगोन नामा बेनि मोनसे गेदेर सोंथि सिखांदों हारियानानि कंग्रेस दोलोआ गभर्नरनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों एसेम्ब्लिखौ डिजल्भ अदेबानि सिफायनानै हारियानायाव जाहाथे प्रेसिडेन्ट रुल लाबोयो आरो थाबैनो जाहाथे गोदान बिधान सभा बिसायख'थि खुङो बेनि थाखाय गभर्नरनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों हारियानानि कंग्रेसनि दैदेनगिरि आरो बारग' गिबि मन्थ्रि भुपेन्दर सिंह हुडाजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरानो गभर्नरनो गोसोखां बिलाइखौ गथायदों कंग्रेसनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला उफ्रा बिसायख'थि जानायनि उनाव बिजेपिनिया गासै 44 एमएलएफोरल' दं आरो 2 एमएलएआ गुबुन दोलोनिफ्राय मदद होनायफोर गासै 43 एमएलए दं बिजेपि दोलोआ माइनरिटियावसो दं होननानै फोरमायथिदों बेनिखायनो हारियानायाव बिजेपिनि सोरखारखौ सिफायनानै जाहाथे गोदान बिधान सभा बिसायख'थि खुङो बेनि थाखाय गभर्नरनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों आरो गभर्नराबो गोसोखां बिलाइखौ आजावनानै जि मावनो गोनां बेखौ मावनो थाखाय रादाय होदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय बिजेपिआ गावसोरनि सोरखार लाखिनो थाखाय जाहाथे हर्स ट्रेडिं खालामा आरो आयेन बेरेखा थांखिफोर लाया बेनि थाखायबो कंग्रेसनिफ्राय खावलायदों मानोना हर्स ट्रेडिं खालामोब्ला रायजोआ बदनाम जायो होननानैबो बुंथिदों कंग्रेसनि दैदेनगिरि आरो बारग' गिबि मन्थ्रि बिथाङा मोनफानि उनाव मोनफा बर'नि गेदेर इउटुब चेनेलफोरा हेक जादों बड'लेण्ड रादाब निउज चेनेला हेक जानायनि उनाव दा आरबि फिल्म प्रडाक्शना हेक जादों फिन नोंथांमोननो मिथिहोनाय जाबायदि 7,49,000 साबस्क्राइबार थानाय आरबि फिल्म प्रडाक्शना हेक जाबाय अदेबानि बे चेनेलखौ सोरबा दुथाङा खावनानै गावसो सालायगासिनो दं बेनिखायनो नोंथांमोनहा रावबो बे समाव आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव भिडिअफोरखौ नुनाय नंथ'आ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ बेखेवनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा टेस्ला मुंसो नुनो मोनगोन जेराव गारि मटर सालायनायनिल' भिडिअफोरखौ नुनो मोनगोन बयजोंबो अनसायजानाय आरबि फिल्म प्रडाक्शना हेक खालामजानाया थारैनो दुखुनांथाव चेनेलखौ दुथांनि आखाइनिफ्राय लाफिननो थाखाय नाजानाय जागासिनो दं होननानै आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मआबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मिथिहोदों डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशननिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय मुं थिसननायनि समखौ बांहोनाय जाबाय इउनिभार्सिटि आरो कलेजफोरनिफ्राय मुं थिसननायनि समखौ बांहोनो थाखाय आसाम सोरखारनिसिम खावलायनाय लेखायै मुं थिसननायनि समयखौ आसाम स्टेट हायर एडुकेशन पर्टेलाव बांहोनाय जाबाय 4 बोसोर आन्डार ग्रेजुएट प्रग्राम 5 बोसोर इन्टिग्रेटेड पोस्ट ग्रेजुएट प्रग्राम आरो 5 बोसोर इन्टिग्रेटेड मास्टार प्रग्रामनि मुं थिसननायनि समयखौ बांहोनाय जाबाय सोलायनाय समा
नन CUET अदेबानि कमन इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्टआव उथ्रिसारिफोरनि थाखाय 20 निफ्राय 22 जुनाव फार्स्ट मेरिट लिस्टनि मुं थिसननाय जाबाय। कलेजाव दा 23 जुनसिम मुं थिसननो हासिगोन। 24 निफ्राय 25 जुनाव सेकेन्ड मेरिट लिस्टखौ फोसावगोन। बेनि उनाव 26, 27 आरो 28 जुनाव सेकेन्ड मेरिट लिस्टनि मुं थिसननाय जागोन आरो 29 जुननिफ्राय 1 जुलाइसिम स्पट एडमिशन जागोन। CUET नि थाखाय 10 निफ्राय 11 जुलाइआव फार्स्ट मेरिट लिस्टनि मुं थिसननाय जागोन। 13 आरो 15 जुलाइआव सेकेन्ड मेरिट लिस्टनि मुं थिसननाय जागोन। 17 आरो 18 जुलाइआव थार्ड मेरिट लिस्टनि मुं थिसननाय जागोन। ओजोंहाय 19 आरो 20 जुलाइआव स्पट एडमिशन जागोन आरो 29 निफ्राय 31 जुलाइआव CUET आरो नन CUET नि थाखाय फाइनेल स्पट एडमिशन जागोन। क'क्राझाराव थानाय RNB सिभिल हस्पिटालखौ रैखा खालामनो थाखाय सोमावसारनायखौ राजखान्थिनि गाब होनो नाजानायखौ लानानै सोंखारिदों गागि नोगोरारिफोरा। RNB देहा फाहामसालिखौ रैखा खालामनो थाखाय सोमावसारनाया BPF नि आन्दोलनसो। BPF नि आथिं सिङाव हा गैलिया, बेनिखायनो गावसोरनि थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय बेबायदि खालामदों होननानै UPPL नि सासे खम बैसोनि दैदेनगिरिया बुंदों होननानै फोरमायथिदों आरो बिथांमोनहा बेबायदि बुंनायनि सिगां रुपनाथ ब्रह्मआ सोर, माबोरै RNB सिभिल हस्पिटालखौ मोननो हानाय, बेनि जारिमिनखौ नायग्रोथों, बेनि उनावसो बेफोर खोथाखौ बुंथों होननानैबो बुंथिबावो गागि नोगोरारि। मेडिकेल कलेजखौ मोजाङै फोजौखाङालासे थाखानाय RNB सिभिल हस्पिटालनि गासै बिफानफोरखौ मेडिकेल कलेजाव लांनानै मेडिकेल कलेजखौ सालायनाय दिन्थिनो नाजानाया सोरखारनिसो फेलें होननानैबो बुंथिबावो आरो RNB सोरखारि देहा फाहामसालिखौ रैखा खालामनो थाखाय BPF नियाल' सोमावसाराखै, गासैबो रायजो राजा गागि नोगोरारिफोरानो सोमावसारनायाव बाहागो लादों, जेराव रुपनाथ ब्रह्मनि नखरनि 80 बोसोर बैसोनिबो बांसिन आइजोआ लावथि लानानै सोमावसारनायाव बाहागो लादों। बेखौ जुदि सोरखारा गोनांथि होआबा बा नासयोब्ला बेयो सोरखारनि गोरोन्थि जागोन आरो इनाय जागोन होननानैबो बुंथिबावो। लोगोसे बुंथिबावदि क'क्राझार RNB देहा फाहामसालिखौ नांगौ बायदि फोजौखांबावनांगौनि गोनांथि दंबावोब्लाबो क'क्राझार जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि खाथि खाला थानाय सुबुंफोरा बेनिफ्राय गोबां मुलाम्फाखौ मोननो हाबोदों। सोरखारा नायबिजिरथों आरो गागि नोगोरारिफोरजों सावरायफैयोब्ला बेखौनो मिथिगोन 99.9% सुबुंफोरनोनो RNB देहा फाहामसालिखौ नांगौ होननानैबो फोरमायथिबावो। बेनिखायनो RNB सोरखारि देहा फाहामसालिखौ रैखा खालामनो थाखाय सोमावसारनायखौ राजखान्थिनि गाब होनो नाङा होननानैबो बुंथिबावो गागि नोगोरारिफोरा। बजालि जिल्लायाव जादों मोनसे जाथाय। हाइ भल्टेज थानाय मोब्लिब टावाराव गाखोदों सासे सुबुङा। फुंनि 5 रिंगानिफ्रायनो बजालि जिल्लानि टलियाटलि गेटआव गाखोनानै थादों सासे सुबुङा। गोबां खावलायनायनि उनावबो टावारनिफ्राय ओंखारख्लायबोआखै सुबुङा। आसाम पुलिसनिफ्राय फैनानै माइकजों टावारनिफ्राय ओंखारख्लायनो खावलायनायावबो ओंखाराखै सुबुङा। टावार सानिफ्राय सुबुङा दाबि खालामनाय बायदिब्ला इन्डियान आर्मिनिफ्राय फैनानै बिथांखौ हेलिकप्टारजों कलकाता फारसे लांनांगौ, अब्लासो बिथाङा टावारनिफ्राय ओंखारख्लायबोगोन। जाहाथे सुबुंखौ टावारनिफ्राय ओंखारख्लायबोहोनो हायो, बेनि थाखाय हेलिकप्टारजों लांफैनाय जासिगोन होननानैबो बुंथिहरदोंमोन। बेबायदि बुंनायाव सुबुङा टावारनिफ्राय ससे ओंखारख्लायबोदोंमोनबो, नाथाय हेलिकप्टार फैयैनि थाखाय आरोबाव गोजौसिन टावाराव गाखोनानै थाहैदों। उनाव माखासे रायजो राजा सुबुंफोरानो टावार सायाव गाखोनानै सुबुंखौ बोख्लायनानै लाबोदों, जेराव टावार सायावबो नारा नाथार जानायखौ नुनो मोननाय जादों आरो उनाव सुबुंखौ गाहाय फारसे बोख्लायनानै लाबोनो हादों। फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासि 3:30 रिंगासिम टावार सायावनो गाखोनानै थादों सुबुङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला टावार सायाव गाखोनानै थानाय सुबुंनि खर'आ थिग नङा। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। काजलगावनि MMH हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा मोननो हागोन सिलिं फेन, लोगोसे गंनै हेलमेट मोनफानो हागोन। बेनि अनगायैबो SP 160cc मटरसाइकेलखौ बायोब्ला 3,000 रांसिम केशबेक मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो गोरलैयैनो आरो खम इन्टारेस्टआवनो फाइनान्सआवबो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा बायनो हागोन। 15,000 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङा गोदान कास्टमारब्ला गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनो हानायनिबो राहा दं आरो सोलायनायनि बेलायाव 1,000 रां केशबेक मोनफिननो हागोन। लोगोसे वारेन्टिखौ 5 बोसोरसिम होनाय जादों। बेनिफ्रायबो देरसिन खाबु दंबावो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव। नोंथांनि सिभिल स्क'रा मोजांब्ला, अदेबानि नोंथाङा बेंकनिफ्राय लन लानायनि उनाव लनखौ मोजाङैनो सुख'बोनायनि रेकर्ड दंब्ला, नोंथाङा थाइसेबो रां होग्रालासे गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। नोंथाङा जुदि बेफोर खाबुखौ लानो सानदोंब्ला गोख्रै खालामदो, मानोना अफारा 14 जुलाइसिमल' थागोन। खौरां लानो थाखाय 87209578
24 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।